सानथारदों बेलाय सोराङा मिन्थिया आरो गावखौनो गाव मा सानोथाय बिनिखायनोथ'लै सोरां बिनिखायनोथ' रागा जोंलाय लाङोलै आङो नाथाय नोंहालाय माथो नां सानो देनाय रागा जोंबाल'सो रागा जोंनाय नुयो बे सोरां नोंनिनो दिनसै आरो आंलाय माथो खालामनो हानो न' ओमफ्रायनिथ' मा गावहा दाना स्राय उन्दुफैबावलायो नामा थोजासे बेराय मेंना फैसोबाय नालायथो माथो होनबावनो आरो मालायखौलाय बाब रागाफोराबो नालाय आरोथ' हारसिंथ' थांखायाखै बियो बेरायनो सोरजोंबा नङा सोरजोंबासो थांखादों साइसआव माखौबाथ' आंखौ ओरैनो स्राय देलायनानै थानो थिनबावलायो नामा जायाफ्रामा बेखौनो आंहाबो जाम्थि देलायनानै थाबावलायदोंमोन नामा थ' गायसुला साला एबारनिफ्राय आरो बबावबा बेबायदि लेंथोंसैल'लाय आंखौ नायगोन सानसे सोरां नुफिनगोन आंबो र' जुरि सरि ना जुरि माथो एथ' रागा जोंखो आंखौलाय हरथ'नायखौ नुवाखै नों मानोबा जिरायबाय थाखो नोंलाय आंहा जिरायदों नोंहालाय माथो हरजाखो मानोथो एसे रागाफ्रा देनाय नायनो बादों आं मानसिनि महरखौ नायनो बाबाबोथ' नायनांगोन ना नों गावा माबा रागायानो बाराद्राय नङा होमबा आंनि रागाया 100% जानानै बेफ्रुनांगौबा सोरां नोंबो उरायफागोनसो बेखायनो खाथियाव दाथा आंनि मा होनोब्रा नोंलाय मानसिखौनो मावजि बुन्दा साइज नुखाथारो माथो बेखायनोथ' आखलफोराबो मावजि बुन्दानि लाथारदों जानला मानला होनबाय थायोब्रा बेलाय जेला मोजां रायलायनो गोसो जायो अब्लानो रागा फोजोंखायो दा नोंलाय आरे बेखायनोथ' सरि बिखाबायना आङो सरि आं खोमाबो खेबबाय नालाय आंनि सिगाङावबाथाय नाटक खिथिफ्लानो नाङा नङाबा खोमाखौनो बिसिगोनसो आं बाराखौबा जाम्बिब्रा बेलाय एसेबां रागाजों गावनि फिसायखौनो देनाय अन्थाव बाथावनो मा होनदों नोङो अन्थाव बाथाव आयै अन्थाव बाथाव आरोना नों सोरां माथो होमबालाय अन्थाव बाथाव नङा आरो आङो गावखौनो बेफोरबायदि बुंना लानो सोरां थै लाजिबायसो आङो देनाय मानो बिदि बुङोब्रा देनाय ओमफ्राय नोंखौलाय सोरथो बेयाव फैनो थिनदों गोदो उन्दुलांनाया सिमां नुहैदो आरोलै नोंहा सोरजों बेरायनो थाङामोन नोंजोंसो थांगोनब्रा नोंजों माने आं सोलाबासैना दिनै जाखागोन माखौबा सोलाबाखैनो उन्दै गावहा नांलायबाय थायोल' आंजों नों बिदि नांलायबा गाज्रि मोनना आङो माने दुखु मोनो आरोना नोंनि दुखु मोननाया सोरां ओरैनो दैयाव गोजावनाय बायदिसो जेबोखौनो माने नों फोथाया आरोना दे आरो होमबालाय नों फोथायाबालाय माथो खालामनो हाबावनो आंबो ना बास नांलायथ'नो नांलाब्रा मोनाबायना हरथ'बाय जायखि हरानोथ' जायखि सानानो जा जायखि फुङानो जा माथो नांजानो आंहालाय ओमफ्रायथ' ओंखाम जाहैनोसैथ' होमबा नोंहा बिरियानि जानानै फैखायाखै होनबा जायाखै मानो जालाबायनांगौ आंलाय बिरियानिखौलाय दिनै आंहा ओंखाम उखैयाखै लक्ष्मी हाबदों आंनियावहा लक्ष्मी माताखि जय हो नङा होमबा महारानि साला नै नोङो दुगा मास्टार ओइ बांद्राय बारा रायलायबाय थानो बायोलै आङो होमबालाय बबा जानानै थादो आरो सोरथो रायलायनो खिन्थादों रले मानसिखौनो माले साखन रांखादों होननायखौ खोनायाखै नामा आंनो साखनद्रा साइजखा साखनद्रायालाय मा खालामनो हानायसै आंखौलाय मा होनबावगोन आरोना नोंखौ सोरां मावजि बुन्दा नोंखौ बेसेबांथो बुंनांगौलै आङो बारा मोनायाव बेबायदि नांलायबाय थानो गोसो गैया आङो नों थाङा नालाय थिखोना लांखानांगोनथ' आं सावगोन आं मानसियानोथ' उन्दुनो ओंखारगोन ओंखारा दिनै नोंजों मतलाबानोथ' मतलाब्रा दिनै गावबागाव सिरि उन्दु आंखौ नांजानाङा नोंहा थगायसुला सोरां मावजि बुन्दा नालाय उफ रागायानो जोबनो रोङा नङा होमबा नोंना ओमफ्राय बे हर गेजेराव नांलायबाय थानोसै आरोना मानसियानो फैसा मैगं नालाय बेखायनोथ' उन्दुनो ओंखारा आरो मा नङिनि होनलाबाय थानाङा आंखौ आरोथ' नांलायनो गोसो गैया आङो सिरि उन्दु नोंनो बेबायदि रागा जोंबाय थाबालाय माबोरैथो उन्दुनो ओंखारनांगौ देनाय आरे बाबा आंथ' सरि बुंखाबायना नेक्स्ट टाइम बेबायदि जालाना दा बाराखौबा होजावगोनसैलाय आंना मिथिबायना जाम्बि होनोब्रा बेलाय दाहाय मोना खोनायोबा मा सानगोन देनाय नांलायबाय थानोसै बेबायदि हराव बादे खोनाहैबा हैबाय आरो माथो दं बेयावलाय आच्छा बिराद रागा जोंथारबाय आरोना आंखौ रागा जोंनाय खामानि मावबालाय रागा जोंखागोनथ' सोरां ओमफ्राय नों मानसिनि रागायानोथ' माथो खमायनो रोङा देनाय
मानसिखौनो बिसनानिफ्राय नाख्लाय हरसिगोनसो आङो देनाय दम दंबा है उन्दुदोलै रायलायबाय थायो फेदेर फेदेरनो दे होमबालाय लाइटआ खोमोरहैदो नो थेंक इउ आं लाइट खोमोरबा उन्दुनो ओंखारा ओमफ्राय आं लाइट दोनबा उन्दुनो ओंखारा मोनथिबायना माबोरै खोमोरो नायनिबोरो माबोरै दोनो नायनिबोरो आंथ' मोनथिबायना जुलि बांद्राय नांलायनाङा आंजों दा आंबो रागा जोंनांगौबा खिन्थु नोंनि रागाखौ गिनायखाय आङो मा होनदोंलै नोंलाय आच्छा होमबा उन्दुथाराथ' नोङो माथो जाथारदों बेलाय देनाय मिन्थिखा सोरां मा खालाम नोंलाय मालै नोंनाव रागा दं बायदि मोनदों नामा नोंलाय आं बुंनो ना सिरि सिरि उन्दु माथो बोरखांबाय थादों नोंलाय सोरां मावजि बुन्दा बाद दे नों रागा मानो नांलायबाय थायो दिनै नों जा उन्दुनो ओंखारबाय आंथ' जरैबो बुंखाबायना सोरां मावजि बुन्दा आवसाव गोनां दावलांनो हाया नामा नोङो बाद दे माथो रागा जोंबाय थायोलै नोंलाय बाब जेरै आयाबो बहा थांखोथाय ना दखानफोरावसो थांबाय बायबाय नामासै माबोरै मोनखो दानिया नोंहाव नोंखुनजोनाव फैनो मोननानै मा होनबावनो बिनानाव ओमफ्रायनि मा माथो मोनजाखो आदा नोंहाव नोंखुनजोनाव बहुद किबा किबिमोन जाबाय आरो जोङो आल्लाह आदामोन नोंसोरखौलाय सोरथो बेफोरबायदि खामानि मावनो थिनो देनाय गाज्रि खामानि मावोबालाय फिथाइखौबोथ' गाज्रि मोनखागोन नङा होनबा नाथाय दाथ' जेरै रह जेल मे आरो मोजां खोनासंना लाखा आंनि खोथाखौ बै न'खरनि सोरखौबा जुदि माबा मोनसे खालामनांगौबा दांनानैल' नायलाय हांगार खालामजोबगोन आङो आल्लाह सिस्टार सोर नों जुरिसो आङो गाज्रिनि थाखाय गाज्रिनिफ्रायबो गाज्रिसिन आरो मोजांनि थाखाय मोजांनिफ्रायबो मोजांसिन आरो सुकुरमानाव दाबो नोंसोर जिन्दायैनो दङ नङाबाथ' नोंसोर दायो आल्लाहखौ पियारि जासिगौमोन दायो बिसोरनि खातिरदारियाव जेबो खमि दा खालाम जेब्ला दालाय बहाथो बारग'बावनो भेरि गुड आंनि मानसिखौसो दांदों नोंसोरो साजायाथ' मोनखागोन नङाना आरो जुदि बेफोरबायदि खालामबावोबा नोंसिनि जिउमायाबो साजा मोनगोन एबार आरो इन्सपेक्टर सार बिसोरखौ मोजाङै खेल लाखि बहाथो थांनायमोन आइजोरि आं दखानावसो दसे थांनायानो आयै ओमफ्राय नोंजामादैया सिखारबाय सोराङा ओंहोथ' आइ दाबोथ' सिखाराखै माथो इयो दासिमबो सिखारा आरो माथो सानजौलायबायानो दे जेबो नङा दे आइ माथो जानो रलै फोजाहैनोसै आंनो दखानाव थांना फैफिनलायबाय दासिमबो सिखारा माथो आरे आं दाबो सिखाराखै होनबा माथो ओमफ्राय दिनै थांनो हायालै आङो सोरां आरे माथो मानसियानो दाबो सिखाराखै नामा सोरां दाबो सिखारा आरो नोङो नों फोजाबायाखैमोन नालाय इस नोंबो दे आरो डायलग होनो गोरों सिखारद' मोदला दा सिखारगोन आरोलै माथो अबावथो थांनांगौखाय आच्छा बिदिबा नोंनिबा अबेहायबा थाङाबा सिखारा आरो दालायथ' नों फोजाबायना एबार सिखारसैब्रा दे आरो माखौबा बांद्राय देखायसोयो मोखां सुइद' सोरां मोनसे खोथा बुंनो सानदों आङो देनाय बुंनाय खोनासंनि आं नोंखौ आं ट्रास्ट खालामफिनदों सोरां आरो आं आसा खालामो आंनि फोथायनायखौ नों माब्लाबाबो सिफायनाय नङा होननानै मानो होनबा जुदि नोङो आंनि ट्रास्टखौ सिफायबायना सोरां मिथिना लाखा आरोना बेखायनो जुदि आरो माबाफोर बुंखानांगौ दङबा खिन्थानानै लाखा जागोन दे जुरे आरोथ' नों आंखौ थगायाना सोरां आरोथ' मालाबाबो आंखौ थगायलाना मानसिनि नोंलाय जुदि थगायनांगौबा ना सोरां मिन्थिखा जुरिसो आङो थगायाना मानो थगायनांलाय नायसो होनबालाय ओमफ्राय नों आंखौ बुथारगोन आरोना जुदि आं माबाफोर थगायबा बेखौलाय मानो खिन्थानो आंलाय खस्थ' मस्थ'यैबाबो बेसेबांनो नोंखौ फेदेरबोबाय नङा होनबा गावहाबो फाग्लाया जि थाब देरथारदों माथो नाथाय मिथिबायना उदला आंलाय माथो खालामनो हाबावनो बयनाबो मोनसे सम फैयो आरोना लास्ट जोबथा सम बेखायनो दिनैहाय
नोंखौ आं देथारनोसै आंखौ निमाहा होदो उरला आदार होनाय नोंनि उरला उरसि खालामनाय गासैबो गोसोखांगोन आङो दिनैनिफ्राय अब्ला नोंजों आंजों खाथा बायबायसै निमाहा होदो आंखौ दे नोंखौ देगासिनो देनोसै आङो अन्थाइ बिखा जानानैबाबो नोंखौ देथारनोसै आंखौ गाज्रि मोननो नांला नोङो हाबाब नै सोरियाय माथो बेवहाय अमाजों रायलायबाय थाखो ना माखो नोंलाय ओं आयै ओं दिनैहाय अमाखौ बुथारनो सानबायमोन आङो नै आइ हा बैसागुसिम नेबावबानो जायोमोन आंनियाबोथ' देरहैखाबायानो देद आयै नोंनिजों आंनिजों जायो नामा सोरबा नोंनिया नोंनि उनाव जागोन आरोलै आंनिखौ दिनैहाय बुथारखानोसै आङो आइ हा ओमफ्राय सोरथो लांनांगौ जाखो हाथायावलाय आंलाय माथो जाखो आयै दा सोरांजों आंजों हाथायाव लांनानै फानहैनोसै गोदानानै हाबाब सोरां जावैसोआ थांगोन जानो जेबो नङा दे आयै नोंजामादैखौ बारा खामानि मावहोआ आङो मना लाग्रा जाबानो जाबाय दे बेहा बाखि सब आं नायजोबगोन दे आंनो गोदागोन आंनो फोसाबगोन जादहाय नोंबो आइ हागौहाय नोंबो जाद खामानि मावनो दे आंहा लेट जायो आयै देगासिनो देनोसै आं अमाखौ नों खाथियाव दाथाखा दे अब्ला बायबायसो दे अमा दिनैनिफ्राय माथो खालामबावनो आयै देनाय अन्थाइ बिखा जायाबानो उफाय गैया एसेबां अनसि फिदोंमोन नङा होनबा आङो नाथाय दा लांमारनोसै बिदिबा आइ ओं आयै ओं लांमारनोसै दायो हाथायाव दानालाय सोरां दाना थाङाबा गबावगोन नोङो सनु माथो बेयावसो दंलाय नोङो आया अमायालाय मार बिदि जाखो देनाय माने आंनि देथारदोंमोन सोरां दायो हाथायाव लांनोसै सानैजों फानहैनोसै मा अमाबो देथारबावो नों है आंजों जेरैबो सोलिजोबो सोरां गोसो जायोबा मानसिबाबो देथारनो हायो आङो मानसियानोथ' मा गोसोखांदों देनाय अमाखौलाय मा नांनायनि फानहैलाबायनांगौ जाखो ओइ सोरां बांद्रायबो बुंनाङा मिथिबायना नों जेबो सिन्था जानाङा नों मना लाग्राल' जाबानो जाबाय दे मा मना लाग्रा ओं दायो सानैजों फाग्लि हाथायावनो स्राय फाननानै फैनोसै ना माथो होनो सोरां ओइ जानला माला गोसोखांनो थाङालै आङो नों थाङा होनबानो जागोन नामा सोरबा थाङा होनबानो जागोन बेबो मोनसे बिजनेसब्रा सोरां बिजनेस जानला मालाब्रा अमा बेफार जानोसै आरो नों ओं माथो गाज्रि जानायखाय दालाय माथो नोंलाय मालाय गोदानायखौलाय स्राय बायनानै जाफैयोलाय हा जोंनो गोदाहैगोनबालाय माथो नांजाखो नोंहालाय आखौबा डायलग मारिनो फैदों थ'द' ओंखारथ' दसे थानानै थांसै जोंहा जालालै बे हिनजाव सासेजों बेफोरबायदि अमा बेदरसो फानहैनोसै आरो ना जानानै गैया ना फैसानो गैया देनाय मा होनबावगोन देनाय बे हिनजाव सासेखौ एसेबांथ' अख्राना लासिं हाथायावलाय बोरै अमा बेदर फानहैनांगौलै दार मासथिनि हिनजावलै हे साला सोरां माथो अमा फाननो लांनायाबो मार इन्ट्रेस्ट नाङोलाय जाखागोन माखौबा लासिं नाथाय ओइ बांद्राय गोबाव थायालै आङो नै बेफोरबायदि जायो नामा सोरबा बेदरा जोबागौ माने फैया जोङो आरो नायल' सोरां गेदासिन थाबैनो जोबगोन जोंनि बेदरा आरो जोबथारनायाव न'आव फैनानै जोंहा अमा हाराखौ उख्रुबफैगोन आरोलै अमा लानजायखौ एवना होगोन आं नोंनो जाया माथो आं अमा लानजाय थांसै जोंहा मामबेरनो आरो बेदर फानहैनांगौनि खोथा दङ हिनजावानो खावसे फाग्लिलै बियो फुरा फाग्लिखा आरो माबा होनदों नामा सोरां नङाथ' दे होमबालाय होनदां थुदो थांसै मोजाङै दे सोरां बोरैबा गोलैलांगोन दे आरो गोलैया दे आं दंना मानसिफ्रा नुबा मा सानांगौ देनाय लासिं बेलाय आरो मा लांफैलायखो आरे माया नोङो नों बेयाव आंथ' नोंसिनावसो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय बहाथो थांनो ओंखारदों नोंसोरलाय नैलै अमा लांनो नागिरदोंमोन जों हाथायाव अमा बेदर आरोना ओं माया ओं ओमफ्राय नोंबो लांनोमोन नामा नै लांनोबा दा बै फाग्लि हाथायाव फैबानो जाबाय बेवहायनो लांगोन जोङो ओमफ्राय नोंसो लांसै आरो ओं माया ओं ओमफ्राय बिदिबालाय नों जोंनाव थाङोबालाय नानि दङथ' आइबो दङ थांबानो जाबाय जों दसे हाथायाव थांग्रोना फैनोसै नों दसे नेथ'बानो जाबाय नेनोबा दे आइया आंलाय नोंखौसो लोगो हमफैदोंमोन ओमफ्राय नोङो थांसैबालाय आंलाय मानोथो थांबावनो देनाय थांथ'ला दे आंबो न'आव थांफिनसै अब्ला इयो ओमफ्राय दाना जि आखु फिखौ जाबायना नोंबो दा थांफिननोसैबा अन्थाव बाथाव फैनानै
माब्रै थांफिननो दे आरो जेबो नङा दे माथो जानो दिनै अब्लाबो साहा लोंजागौमोन जोंहा थांसै ना जुलि थ'दो ना थांसै बे मानसिजों रायलायनायखौ नुवाखै आरो नोङो दे होमबा जुलि आंबो थांसै नोंसोरबो थांदो अब्ला दे बिदिबालाय माब्लाबा फैफिन दे फन हरनानै फै एबार फैयोबा दे जागोन दे दानाबा बिसोरो अमासो गोदानानै फानो आरो दानालाय सोरां मोजां मोनबायना हिनजावनाव थाफैनानै खोथा मानियाबालाय बिदिनो जाखागोनथ' आरो माथो जाम्बा नालाय मानसियानो आयौ आरो दिनैहाय बेदरा जोबजोबबा हामगौलैनो सोरां जुलि होनदोंलाय न'आव थांफिनसैब्रा हे सोरां नोंनाबो आजां गाजां सानो फैखाथारनाया बेफोरबायदि थांबावो नामा मा जाबावनांगौ जाखोलै लाजिनायानो बहा थागोन बहा मागोनसो मोनबाय आङो ओइ सोरां नों खालि फैसाखौल' आजावग्रा जा मिन्थिबाय आरोथ' बेदरानोबा दानो थांजोबगोन गोदासिन कास्टमारानोबा दानो मेल्ला फैगोन मिन्थिबायना बानलै मा जाबावगोन देनाय आरोथ' बेदराबो आंनि अनलानि बेदरा मार गोथाव जाखागोन जानला मानलानि मानसियानो नै बायफैद' अमा बेदर अमा लांफैद' अमा बेदर नै मार गोथाव जाखागोन जुलि होनदोंलाय नांगौबा आंनो बायजोबसै ना अमाखौ जायो नामा सोरां मा खालामनांगौ नोंलाय इमान बुरजाखौलाय ना जानो हागोन ना मानो हागोन आरे जुलि माथो बुजियाब्रा देनाय नोङो माथो मालाय बेदर फाननायाव डिस्टार्ब जाखो नोंहालाय गावहा जेबोखौनो खालामनाङा लांफैद' अमा बेदर सोरां जायालै नोंजोंबो माथो सिरि एसे हेल्प होनांगौब्रा कास्टमारफोरखौ लिंहरनायाव ओइ जायालै आंजों बिदि दै जाया नोंजोंबो कास्टमार फैहांदों र' सोरां हनै बाब आबै दिनै अमा बेदर लाबोनाया नोंसो आबौ बेदर लांद' बेदरा बेसेबां लाङो गोथाव जाखागोन हलेबा दे आबै दे लांनायाथ' लांखागोन आङो